बेथ' जोबोद गोजोननाय मोनदों आरो गासै आसामबासिया भट होनानै देरहासार खालामलाबनाय थाखाय माने बे गोजोननाय थाबाय। बेखौथ' आं बुंनो हानाय नङा दा अबे साइडनिफ्राय बाराद्राय मोनदों आंथ' बेखौ बैयाव नुवाखैना। बे दुलाराय रायजोफोरा भट होनायखायसो माने देरहादों बेनिखायनो आं माने रोजा रोजा साबायखर थायो आरो। दा बेखौथ' सापर्ट होनायाथ' जेनेबा सापर्ट खालामनांगोन बे माने माबानांगोन सबबो न'खरनि मानसिया माने नाजानांगोन। दा नैबे माबा होबा क्लास 6आव थाङोमोन दा इंलिस नैबे बकाजान प्रणब बिद्यापीठ दा नैबे समाव गोबां खस्थ'नि गेजेरजों नोंथाङा नोंथांनि फिसालाखौ नैबे मोजां माने देरहासार खालामनो हाबाय। नैबे समाव नोंथाङा सोरनि अबदान दं होनना सानो? अबदानथ' दा नैबे देरहासार खालामनो थाखाय रायजोनिनो दं। समस्त रायजोआनो माने माने बेखौ माबादों थ' आं हारसिंथ' जेबो खालामनो हाया। बेनो आरो रायजो राजानिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। थ' रायजो राजायासो देरहासार खालामनो हादों बेखौ।